खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ बड' हेल्थ टिप्स चेनेलाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै बे भिडिअ'आव लिरथाय खमायनायनि बागै माखासे बेगरनि सायाव भिडिअ' लानानै फैदों। बबे बेगरफोरा लिरथाय खमायनायनि थाखाय मुलाम्फा गोनां? नोंथाङाबो लिरथाय बाङाइ खालामनो लुबैयो नामा? माखासे बेगरफोरखौ बेनि थाखाय जोबोद मुलाम्फा गोनां होनना मानिनाय जायो। बेगरफोरा फाइबार, सावस्रिगोनां फेट आरो प्रटिनजों बुंफबनाय, जाय उखैनायखौ सामलायो आरो लिरथाय सामलायनायाव मदद खालामो। चिया बेगरफोरा लिरथाय खमायनायनि थाखाय मुलाम्फा गोनां मानोना बेफोरो फाइबार आरो ओमेगा-3 फेटि एसिडजों बुंफबनाय। बिसोर उदैखौ गोबाव समसिम आबुं लाखियो, उखैनायखौ बाङाइ खालामो आरो केल'रि जानायखौ बाङाइ खालामो। फ्लेक्स बेगर एबा अल सीडफोरा नोंथांनि थाखायबो मुलाम्फा गोनां। बेवहाय फाइबार आरो सावस्रिनां फेट थायो। बेयो ब्लाड सुगारखौ सामलायनाय आरो मेजेम ज' जानायखौ होबथानायाव मुलाम्फा गोनां जानो हागौ। गोजौ प्रटिन आरो जिंकजों बुंफबनाय जोगोनारनि बेगरफोरा मेटाबलिज्मखौ बांहोयो, जायजों लिरथाय खमायनाया गोरलै जायो। लिरथाय खमायनायनि थाखायल' जानाय आदारखौल' नङा, जिउ खुंनायखौबो साबसिन खालामनाया गोनांथि जायो। नोंथांमोनहा बेबादिनो देहा एबा सावस्रिनि बागै भिडिअ' नायनो गोसोब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअ'खौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। गोजोन्थों।